12 थारिखआव जे खान्दोब बर' बिथाङा माखासे बड'फोर गामिया टटेलि BPF जाजोब्बाय बे खोथाखौ लानानै माखासे खोथा होदोंमोन, नाथाय बिदि जों थाङाखै, जेबो मोनथाय मोनाखै सरकार बिथिंनिफ्राय बे खोथाखौ होनदोंमोन। खिन्थु जोङो गोबां मोनथाय मोनबोबाय। कारेन्ट जायाखैमोन, कारेन्ट जाबाय, लामा जायाखैमोन, 17 बोसोराव BPFआ अन्थाइ थरसे खोलैयाखैमोन बे लामायाव। माने गामिनि गावबुराया जे मोनसे मिटिं होननानैहाय लिंदोंमोन, रायजोफोरखौ हिनजाव हौवा लिंदोंमोन। दा बेवहाय राजनितिक दोलोनिफ्रायसो बिथाङा सिंजों खोथा थानानै दानानै बिथांमोना रायजोफोरखौ लिंदों। बे पाब्लिकफोरखौ फैसानि लब दिन्थिनानै बिथांमोनखौ आलाय होबाय, माफ्लार गान होबाय। दा बिथांमोना फैफिनजोब्बाय जोंनि UPPLआवहाय। मानो होनब्ला बिसोरनि खोथा बाथ्रा, बिसोरनि सोलिनाय सभाब सबित्र BPFनि बिथांमोननि सभाब सबित्रखौ जों UPPLनि सुबुंफ्रा मोजां मोनखाया, फसायखाया। जोङो ओरैबायदि सानदों, दाखालि थांनाय 12 थारिखआवहाय ओरैबायदि माने गामिनि गावबुराया जे मोनसे मिटिं होननानैहाय लिंदोंमोन, रायजोफोरखौ हिनजाव हौवा लिंदोंमोन। दा बेवहाय राजनितिक दोलोनिफ्रायसो बिथाङा सिंजों खोथा थानानै दानानै बिथांमोना रायजोफोरखौ लिंदों। जों बेखौ मिथिया रायजोफ्रा। दा जेब्लानाखि रायजोफ्रा थाङो अब्ला बे मिटिंआवहाय मा होनो दानि केन्डिडेट, BPFनि केन्डिडेट गोदान बिथाङा दंफैयोमोन। दा मिटिं जाखांनाय लोगो लोगो बेयावनो बे पाब्लिकफोरखौ फैसानि लब दिन्थिनानै बिथांमोनखौ आलाय होबाय, माफ्लार गान होबाय, सारेन्डार जाहोबाय। दा बिथांमोनहा सारेन्डार जादोंबाबो गोसो सिङाव जाखायाखै, बे फैसानि सायावसो बिसोरो जाफादों। दा बिथांमोनहा फैफिनजोब्बाय जोंनि UPPLआवहाय। मानो होनब्ला बिसोरनि मा होनो खोथा बाथ्रा, बिसोरनि सोलिनाय सभाब सबित्र BPFनि बिथांमोननि सभाब सबित्रखौ जों UPPLनि सुबुंफ्रा मोजां मोनखाया, फसायखाया। मानो होनब्ला सिगांनिफ्रायनो कारापसन, थगायनाय, आरो जाखिनि गोजौनिफ्राय एसे एनै हरो बेखौ गावसोरनो राननानै लाजोबो। आरो जोंनि UPPLनि मानसिफोरखौहाय, पाब्लिकफोरखौहाय नोंसिना नेट नाङाखै, माबा नाङाखै होननानै दोनखोमाजोबो, दानथेजोबो। आरो ओरैबायदि बेबहार, मालायनि आइडिखौबो दस्रा आइडिया मोननाय, बेफोरबायदि फर्मुला बाहायनानै बिसोरो 2 नाम्बार मावजोबोमोन। दा बिथां खान्दोब बिथाङा जे गावबुरा जानानै दंथ'योमोन, जों रायजो राजाया अननानै बिथांखौ गामिखौ सालायथोंसै होननानै बेनो एसिस्टेन्ट गावबुरा हिसाबै दोनदोंमोन। नाथाय बिथाङा जे गामिखौ फाननायावहाय जों गोबां दुखु मोनदों। गामि हिसाबै जोङो BPFआवहाय जों थांखायाखै, थांनाया कयेकजना थांनानै बिदिनो मिथियाव थांनानै बिथांमोनहा सारेन्डार जाहैफ्लांबाय। बिथांमोनहा जों फैफिनबाय, जों बजबनानै लायो, बिथांमोनखौ वेलकाम खालामो। जोङो मा होनो, जोङो बेवहाय मोनसे जों गोख्रों भाबै जोङो बिथांखौहाय जों सोंखारियो। मानो होनब्ला बिथाङा सिगाङावहाय BPFआवनोखामोन। बिथाङा माखासे गावसिनि थरख'बाय थरख' सिंनि बिथोरा खोथा थानो हागौ। दा बेनि गेजेरजों बिथाङा UPPLआव फैबाय। UPPLआव थानानैबो बिथाङा गोबां आसनि मोनदों। मा होनो बेखौ MGNरेगा 4 मोनबा बिथाङा पार्सनेल मावबाय। आरो बिदिनो IOI न' फैदोंमोन, बेखौबो बिथाङा हारसिङै सारखाना लादोंमोन मावनो। बेखौहाय मा होनो मावफुङाखिसै। 6-7थासो गंब्रै गंबासो दंबावो दाबो, दरजा खोरखि गैया। आरो मा होनो गोजौहाय इथा गाथिबावनांगौ दङ, बेबो गैया। बेयो फैसा जानानै थाजोब्बाय। बिथाङा बिनि दारै मावजोबनो हायैनि दारै, आरो बिथाङा आरो मा होनो माखासे स्किम होसोनायाव रिन लाबायबायनानै बिथाङा बे रिनखौ सुख'नो हायैयाव बिथाङा मा होनो थाखानि माखासे माबायावहाय मा होनो बेखौ प्रब्लेमाव गोलैनानै बिथाङा BPFआवहाय फैसा मोनगौबा हिसाबै कमिसन जानो बिथांमोना रायजोखौ लिंथुमनानै, गोसो सिंजों लिंखुमानानै, थगायनानै बिथाङा लिंलांनानै सारेन्डार जाहोदों। बिथां मा होनो सोंखारिनाय थायो, बिथाङा बिदि मावनो नाङामोन। गामिनि गावबुरा हिसाबै बिथाङा मा होनो जेनेरेलाव थानांगौमोन। जोङो मिटिं हिसाबै, जोङो गावबुरा लिंहैनाय हिसाबै जोङो ओंखारदोंमोन। नाथाय जों माखासेया जायाखै, माखासेया जादों। बे जानायफ्राबो ओरैनो सायावल' जाफ्लादों। दा जों फैफिनजोब्बाय। दा UPPL सरकार फैनायनि उनाव नोंथांमोननि गामियाव माबायदि डेभेलपमेन्ट जादों? डेभेलपनि बिसयआवहाय जोङो गोबां डेभेलपखौ मोननो हादों। नंगौ, जोङो मा होनो जोंहा 1 नाम्बारावहाय जोङो गोबां खस्थ'आव दंमोन, प्रब्लेमाव दंमोन। जोंहा लेन्ड हल्डिं गैयामोन। लेन्ड हल्डिं मोनबाय। मा होनो जोंना 1 नाम्बार प्रब्लेमा बेनोमोन, हानि बेलायावहाय जोङो गावबागाव
हायाव जों गसंथानो हाबाय आरो बेनि बेलायाव आरो जोङो कारेन्ट मोनबाय IY मोनबाय सोरबा अनसाय बिथांखि मोनबाय गियान सोरां मा होनो गियान सोरां बिथांखि आलारि मा होनो बेखौ आलारि सोरां बिथांखि मोनबाय अरुणोदय मोनबाय बिदिनो लामाफोर गोदो हान्थुसे गाहाम दैजों जोङो थाबायनानै जोङो मा होनो दखान जानो गोनां जायोमोन BPMनि आमोलाव 17 बोसोराव दा जोङो UPPL फैनाय लोगो लोगो 5 बोसोरनि गेजेरावनो मा होनो ग्रेभेल गारजोब्बाय जोङो हाब्रु दैब्रु थाबायनांगौनि दरखार गैला जोङो मा होनो गोबां जों बर'फोर गामिया गोबां दुखिया गोजाखा बांसिनानो दा मा होनो न' थिं गंसेबो गैजायामोन प्लास्टिकजों खोंनानै थायोमोन दा बेवहाय मा होनो थिंजों मा होनो जोङो लुनानै होफैजोब्बाय जोङो IY न' मोनबाय गोबां रोखोमनि आसनि मोनबाय आरो UPPLनि सरखार फैनाय लोगो लोगो गिबियावनो खुलुमग्रोनाय थाबाय दा बे समाव जोंनि बड'फोर गामिनि जानानै जोङो मोनसे माने क्लियारिफिकेसन होनो नागिरदों दा बे क्लियारिफिकेसनानो जाहैबाय थांनाय डेटआ मामोनलाय थांनाय 12 थारिखआव जे खान्दोब बर' बिथाङा माखासे बड'फोर गामिया टटेलि BPF जाजोब्बाय बे खोथाखौ लानानै माखासे खोथा होदोंमोन नाथाय बिदि जों थाङाखै जों रायजो हिसाबै दङ आरो माखासे जे बिथाङा बड'फोर गामिया जेबो मोनथाय मोनाखै सरखार बिथिंनिफ्राय बे खोथाखौ होनदोंमोन खिन्थु जोङो गोबां मोनथाय मोनबोबाय दानि सरखारनिफ्राय कारेन्ट जायाखैमोन कारेन्ट जाबाय लामा जायाखैमोन 17 बोसोराव BPFआ अन्थाइ थरसे खोलैयाखैमोन बे लामायाव दा जोङो अन्थाइबो माखासे मा होनो सेंग्रेबेलबो गारफैबाय आरो हाबो जाबाय आरो गोबां जेनेबा अरुणोदय आरो माखासे सरखारि बिथिंनिफ्राय जे मोननांगौ बेखौ जों मोनदों आरो जों रायजोआ BPFजों जों गैया गावसोर थाङोबा थांथों खिन्थु रायजोखौ लांफानानै थांनायाव जोङो खोब दुखु मोननाय फोरमायदों आरो थगायनानै बिथाङा रायजो राजाफोरखौ लेंखांहोदों बेनिफ्राय जोंहा मिथिया हसिया जे माखासे रायजोफ्रा थांनाय जादों जों बेखौ क्लियारिफिकेसन होनाय जाबाय आरो मा होननानै लेंखाङा बिथाङा बिथाङाथ' गामिनि मिटिंसो होनानै लेंखांहोदोंमोन नाथाय हौवा हिनजाव लेंखांहोदोंमोन नाथाय पलिटिकेल माखासे खेत्रनि मिटिङावसो लेंखानाय जादों आरो गामिनि खान्दोब बर' होननाय सासे गामिनि गावबुरा हिसाबै राजखान्थियारि बिथिङाव गामिनि बयखौबो हालमाजि होननानै लेंखांहोदों हालमाजि गिदिंनानै लेंखांहोदों बिथाङा दा बिथाङाथ' गोबां आसनिफोरबो मोनबायमोन खिन्थु माखासे सिगाङाव UPPL दोलोआव दंमोन नाथाय मा खेत्रआव BPF खालामखो दा बेखौ जों बुंनो थांला गावनि खोथासै बियो दा बिथाङा खिन्थु रायजोखौ थांजोब्बाय 40 जन जयेन जाबावनांगौ दं बेखौ जों बुंनायखौ दुखु मोननाय जादों आरो दा बेनि सायाव बिथांजों थांफानाय माखासे सुबुंफोर फैफिनबाय नामा? बिथांजों थांफानायाथ' फैफिनबाय गोबां रायजोफ्रानो दं बिथांजों थांनाय दा बिथांमोनहा फैफिनबाय आरो थांखायाखै मिथियाव थांनाय जादों आरो मिथियैयाव जेन'बा ओंखारलांनाय हिसाबै बिसोरो पाब्लिकफोरखौ नुनाय लोगो लोगो गावसिनि माखासे फ्लेगखौ बा आर'नाइखौ सोनाय जादों बे आरो